फाग्ला दाउखा दन्दाया बोराय हारारा लाजिया नांथारलि गालफा गिजिया गावखौनो खोब समायना सानथारबाय नामा खावलायानोबा नानेखा बागानजोब जोमै दाखिफबनाय बादि दाखिफबजोब्बाय। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय लोगोफोर। ओमफ्राय आंनि निजोम बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबावबाय। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन आरो जानो हागौ नोंथांमोनहाबो दासान्दि खबर सबर मोजाङैनो दं। आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। ओमफ्राय नोंथांमोनहा दिनैसो जाय आंनि चेनेलाव गोदानै फैदों आंनि भिडिअखौ गोदानै नायदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बेनिफ्राय मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय थारमाने आं दिनैनि भिडिअनि गेजेरजों बुंनो सानदों आरो थारमाने मोनसे शर्ट भिडिअ आरो दाउला गोजा प्रडाक्सन दिरुननाय चेनेलनि नामा दाउला गोजा प्रडाक्सन आरो ओमफ्राय शर्ट भिडिअनि नामा जाहैबाय दाउ दाउ। ओमफ्राय आं दा बे भिडिअनि लिंकखौहाय बे आंनि भिडिअनि डिसक्रिपसनावहाय होना होगोन लोगोफोर नोंथांमोनहा। ओमफ्राय बे भिडिअखौ जाय नुखांबाय आरो जाय नुवाखैबा नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव चेक खालामनानै नायनो हागोन आरो। ओमफ्राय जास्ट आं बेखौनो खोन्थानो सानदों थारमाने जोंनि गामिनि आगैमोननि आरो माखासे गामि बिदिनो दरनै दरथामजों ज' लोगो जानानै ग्रुप जानानै बानायदों आरो बिसोरो। ओमफ्राय बिदिनो माखासे सोमोन्दोआव देरसिन जानायफोरबो दं आरो आंनि, ओमफ्राय बिदिनो बांसिन उन्दैसिन जानायबो दं, माखासे समान बैसोनि लोगो जानायबो दं आरो। ओमफ्राय बेनिफ्राय नोंथांमोनहाबो बिसोरनि चेनेलखौ सापर्ट खालामबानो जाबाय लोगोसे। ओमफ्राय आंनि चेनेलनिफ्राय जाय बिसोरनि भिडिअखौ नायदों अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालाम। ओमफ्राय बेनिफ्राय हायोबा कमेन्टबो खालाम आरो लोगोफोर। ओमफ्राय आं बिसोरनि भिडिअखौ ससे क्लिप सालायनानै खोन्थागोन। मा जादों बेहायलाय माने दावराव दावसि? नोंथांमोना ओमफ्राय मोजां मोनोबा थांदो नायदो चेक खालामनानै आरो बेनिफ्राय मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। ओमफ्राय बिथांमोनहा भिडिअखौ थारमाने पार्ट 1 दिरुनखांबाय आरो बेनिफ्राय 2 बे कन्टिनिउ खालामदों थारमाने ओंखारबावगोन आरो बिसोरो बिदिनो पार्ट 2, 3 दिरुनलांबाय थागोन बायदि आसा खालामदों आरो आङो। बेनिफ्राय नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा चेक खालामनानै नायदो। ओमफ्राय बिथांमोनहा जास्ट गोदानैसो फैदों आरो बेनि थाखाय बांद्राय बिसोरनि एक्टिं आरो एडिटिंफ्राबो बारा मोजां जायाखैबो जानो हागौ। थारमाने बारा मोजां जायाखैबा नोंथांमोनहाबो निमाहा होलायबानो जाबाय आरो। बेनिफ्राय बयबो जों बर' बयबो सापर्ट खालामलायदो आरो जाहाथे जों बयबो समानै दावगायो। बेनिफ्राय आं भिडिअखौ सिगां बिसोर आपल'ड होजेननायावनो खालामनो सानदोंमोन आरो थारमाने डिरेक्टर बिथाङाबो बुंदोंमोन नालाय जों गामिनिनो नालाय। ओमफ्राय बेनिफ्राय जोंनि भिडिअनि सोमोन्दै एसे नोंबो नोंनि चेनेलावहाय एसे बुंनानै हो जाहाथे भिउस बारायो साबस्क्राइब बारायो होननानै आरो। बेनिफ्राय आं समखौनो दिरुननो हायाखैमोन आरो बेनिफ्राय लेट जाबाय। बिसोरनि भिडिअ आपल'ड होनायाथ' 12 जुनावनो 2021आवनो दिरुनदों आरो बेनिफ्राय सप्तासेसो सिगां आरो बांद्राय इसेबां माने गोबाव जायाखै, गोबावबो होनजाबायानो आरो सप्तासे सिगाङावहाय आपल'ड खालामदों। बेनिफ्राय आं भिडिअ खालामनो दिनैसो टाइम मोननायखाय दिनै खालामबाय आरो। ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। जास्ट बेखौ बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ फोजोबनोसै। जोबनाय खेबसे बयखौबो खुलुमबावबाय गोसो गोथारै। बेनिफ्राय मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब जाबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै। बेनिफ्राय आं दा माने बेस्थ'आव दं आरो लोगोफोर। बेनिफ्राय थाबबो आं ब्लग लाबोनो हाया, भिडिअ खालामनो हाया, बेबायदि प्रब्लेम जानानै दं आरो दाथ' दैज्लां बोथोर बिदिनो अखा बांखा आरो कर'नानि थाखाय बायह्राफ्रावबो बेरायनो हाया, ओंखारनो हाया, गावखौनो सेफ लाखिनांगौ जायो आरो बेनि थाखायनो। ओमफ्राय आं हानायमानि बिब्दिनो आंथ' ब्लगखौहाय गोबावजों खेबसे लाबोखायो। ओमफ्राय आं जास्ट सप्तायाव बिदिनो मोनसे मोननै ब्लग लाबोनो नाजागोन आरो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनहा भिडिअखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय लोगोफोर। बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'बाय लोगोफोर। गोजोन्थों बयनिसिमबो भिडिअखौ नायनायनि थाखाय। बाय। जिबारि आयं, दा फरायनायालाय बेसेबांथो आवगायखो? मेट्रिक आनजाद होनांगौमोन आयं, माथो लकडाउननि थाखायनो आनजादा जायासै। फरायनायालाय मोजांमोन आब', जोंसो फोरोंफुंनो हागोन ना हाया इसोरासो मिन्थिसिगौ। जिंगा दासि सनाथि, इसोरा अनोबा जाथावै खामानियाबो जाफुङो। जिबारि आयं, नोंल' गोसो होनानै फराय। नोंनि लोगो खोरोमदाव फिसायाबो न'आव फैनो बुंहरदों। माब्ला फैगोननो आयं? आं आदा खोरोमखौ जा नायनो लुगैदों। मालायनो नोंखौबो फिसा खोरोमा आंनाव सोंबाय थायो। कलेज बन्द होथ'बायनो, साननैसो न'आव थाफैनो गोबावसो जाबाय थादो सनाथि आयं जिबारि। दे आब'।